खुंजानाय दिनैनि बे बैसागु बिदाय फोरबोनि बे समायना हारिमु दिन्थिग्लांनायाव नुजाफैनाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन लोगोसे बे आफादखौ दिनैनि बे हाबाफारिखौ दैदेनलांनाय खुंफुं आफादनि गासैखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर आरो खुलुमनाय बावग्रोबाय। आंहा दिनै भाग्य गोनां जे नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै नुजाफैफिननो हादों। रुपहियाव फैनाया बेसे गोबाव जाखो आं बारा गोसोआव गैया, फैदोंना फैयाखैमोन आं बावबायबो, गोसोआवबो थाला आजिखालि। जायखिजाया आंखौ दिनै हांख्रायनानै लाबोबाय मोनसे गोथार हाबाफारिखौ बेखेवनो होननानै। आंहाबो बोथोर फैनायजों लोगोसे एसे गोसो दुंनानै नोंथांमोननि सिगाङाव आं फैबाय आरोखि। दा नोंथांमोना मिथिखागौ आं सासे सिंगारसो। लेक्सार होनायाथ' बाद हो, आंनाव लेक्सार बा माबा मोनसे बोसोननि गियान गैया, गियान होनो हानाय माने बेबायदि जेबो आंनाव गोहोबो गैया, गियानबो गैया आरोखि। आरो लेक्सारखौथ' आं होफेराखै नालाय, बेखायनो बे फारसेथिं आं जोबोरैनो दुरबल। आं मेथाइल' रोजाबबोयोमोन। दिनै सम सौनाय लोगो लोगो फंफा फंनै बुंनो गोनांबो जाबोबाय, नाथाय बोसोन नङा। आङो नुजाफैनानै ओरैनो एसे नोंथांमोनजों गोसो गोजोननायनिल'सो दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनो होननानै आगान सुरदों। जायखिजाया आङो रुपहि ओनसोलाव नुबाय गोबां रिंगुदामसाफोर दङ गोरों गोरों सालबारि रुपहियाव। गोदोनिफ्रायनो आं लोगो मोनदों गोबां आर्टिस्टफोरखौ। दा बिथांमोनहा सोरबा दं सोरबा गैलिया। दा इयुनावबो जोबोद मोजां मोजां आर्टिस्ट बे जायगानिफ्राय आं ओंखारलांगोन होननानै मिजिंथियो। गोबां गथ'फोर जोंनि इयुन जोलैफोरा नाजानाय दंसै दा, लोगोसे दा बिमा बिफायाबो सापर्ट खालामसै। जोंनि दिनावथ' आंहा अबयसे मोनदों, बिमा बिफानि सापर्टबो मोनदों, बिहाव बिखुनजोनि न'निफ्रायबो मोनदों। खिन्थु बै समाव बिमा बिफानिफ्राय बा बेबायदि खननाय मोसानायफ्राव माने सिगांना होनाय माने फोरोंलांनाय बेबायदिखौ बारा नुनो मोनामोन। दा बे जुगा गैलिया, बे गोदोनिखौ आं बुंबाय थालाबो। जेखियानो जादोला आं बारा बुंनोबो गोसो गैला। आंखौ लासित मोनहा दाख्लै थांनानै लेंहैबाय, दिपक मोनहा। आं बेवहाय बेखेवनोल'सो होननानै फैदोंमोन आरोखि। बेनिफ्राय मेथाइ रोजाबनायाथ' गोदोनि बायदि आं रोजाबनोबो हाला। नोंथांमोनाथ' गोदोनिफ्राय खोनाबोनायबो, माथो रोजाबबावनो आंलाय नोंथांमोननि सिगाङावलाय। दाथ' आरो बेबायदि रोजाबनायफ्रा एसे आलाग आलाग जालांबाय, सिगांनि बायदि नंलिया। अब्लाबो बैसागु बिदाय हिसाबै आङो एक्सुवेलि आं बांसिन रमान्टिक मेथाइ रोजाबबोदों गोदोनिफ्राय। आं गासिबो रोखोमनि मेथाइ रोजाबदों, नाथाय रमान्टिक मेथाइ बांसिन रोजाबनाय जादों आरोखि। बेबो जायफोर प्रडिउसार बा लिरगिरि बिथांमोननि गोसोखौ गोजोन होनो थाखाय आं रोजाबदों। मानो होनोबा बिथांमोनहा आंखौ रोजाबजानो लुबैदों, आं बेखायनो रोजाबना होदों आरोखि। बेखायनो रमान्टिक मेथाइआ बांसिन जादों। बेबायदिनो दाबो आं माखौ होननानै रोजाबनो सानदोंमोन, नाथाय बिदाय होननायखाय आङो फैलाव बसुमतारीनि लिरना होलांनाय, आंनो जोंहा रुंसारि फैलाव बसुमतारी बिथां लिरना होलांनाय बैसागु थांहां थांहांनि सासे सिख्लानि एसे गोसोनि दुखुखौ आं मेथाइजों फोरमायनो सानदों आरोखि।
बे समाव आंखौ आं होननानै सानला बै सिख्लाखौ होननानै सानबाय आरो दा जिखियानो जादोलाया दिनैनि बे हाबाफारिया गाहामैनो जोबलांथों सिम सुलेखा बसुमतारी फिसाय रन्जन कुमार मोसाहारी जोनोम 1-3-1965 बिफा समरेन्द्र बसुमतारी बिमा दयावती बसुमतारी गामि दाङाइगाव दक्षिण बिजनी जिल्ला चिरां बिटिसि आसाम नै अनसायजाथाव गेदेमाजो रुपहि दखरा आबोबनि जानानै बर' हारि जौगानायनि बिथिङाव फोरोंगिरि महरै बिसानि बोसोनगिरि AIRनि महरगिरि मेथाइनि मुलुगाव 1100 बर' मेथाइ रोजाबनाय लोगोसे गुबुन रावनि मेथाइफोर राभा हाजं ककबरक आरो बर'नि गिबि सावथुन आलायारनाव मेथाइ रोजाबना गावनि बेसेनगोसा समखौ हारि हारिमुनि मुङै बाहायनानै बिहोमा होबोनायनि थाखाय गेदेमाजो नोंथांखौ गोसो गोरबोजों मान बावनाय जाबाय थारैनो मख'नो गोनांदि नोंथांनि बिहोमाजों जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था बिनय खुंगुर बसुमतारी बान्था जयन्त हाजरिका बान्था स्वर्गदेव रुद्रसिंह बान्था लोक संस्कृति गवेषणा समिति सराइदेव बान्था राजेन पाम बान्था बैफोर बान्थाफोरखौ आवथायनो हानाया नोंथांनि जिउनि देरहासारनाय दिनैनि बादायलु मुगायाव मेलेम सोलो रोंगौथि आरो बानाय गैयै गोब्राब नाजानायजों मेथाइनि मुलुगाव नोंथाङा गावखौ दाफुंनो आगान सुरलांनाया बर' हारिनि जोबोद गोग्गाथाव आरो बाख्नायथाव जादों नै गेदेमाजो दिनैनि बे गोथार सानाव नों बादि रैसुमै गोदै मिलौदो गारांजों मेथाइ खनगिरि सोद्रोम आगोमा बर' आइजोखौ रुपहि दखरा आबोबा बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बेनिखायनो जों नैबे मान बिलाइ गांसेखौनो नोंनो गथायबाय नोंनि थुलुंगानाय फुंखाया इयुनाव गुबुनखौबो सासे राफोद मेथाइ खनगिरि जानायनि गोजों अलंबारनि इसारा जानानै थाथों नोंनि अराय गोजों आरो जिउ गोलावखौ हास्थायनानै सन्ध्या बसुमतारी आफादगिरि रुपहि दखरा आबोब बिबारी बसुमतारी नेहाथारि रुपहि दखरा आबोब गोजोन्थों जोंनि मान बिलाइ गथायनाय आरो बावनाय हाबाफारिया बेखिनियावनो जोब्बाय बैसागु बराय हरफिनसैलाय बैसागुआ सफैलायबाय गावनि खौरां लानानै सोरजों जागोन सोरजों जाया आंहासो बिखा खाब खाब मोनो
थाबाय दे ससेया